डक्टर इन्जिनियार जानाय नङा नाथाय जायफ्रा दिनै बुंबाय गावबा गावनि बिमा बिफाखौ आङो डक्टर जानो नागिरदों आंनो मोजां स्कुलाव मोजां कलेजाव एडमिशन लानानै होनांगौ होननानै जायफ्रा बुंबाय बिसोरखौ रावबो होबथानो हाला गाबोननि दिनाव डक्टर इन्जिनियार जानायनिफ्राय दानिया नोंसोर जानो लुबैगोन ना लुबैया जानो नोंसा गोसो दंना गैया आंथ' बुंदों नोंसोर जानो हाथार हायिनि जेबो खारन गैया नोंसोरनि अनगायै रावबो जाया नोंसोरनाव बे टेलेन्टआ दं ना दाना बे टेलेन्टखौ बायजोआव दिहुनना लाबोनो गोनांब्ला जों माबोरै लाबोगोन बेखायनो बुंदों जोंनियाव थांखि थानांगोन सिमां आसा थानो नांगोन बे सिमां आसा आरो थांखिया गैयाब्ला जों जेबो जानो हाया नोंहा जेबो थांखियानो गैयाब्ला नों मानो फरायो फरायनानै मा जानो नागिरदों नों गावनि मिथियाब्ला नोंलाय मानो गोसो होना फरायो नोङो सानोब्लासो आं फरायनानै डक्टर जानो नागिरदों अब्लासो नों गोसो होना फरायगोन अब्लासो नों मोजां स्टुडेन्ट जागोन नङा होमबा दा बेबायदि दा बेखायनो आङो फरायसा नोंथांमोनखौ खावलायदों बिनिख्रुइ आरो साबसिन सम गैला बेनो सम जोंनि लाइफखौ दाना लानायनि जोंनि फिउचारखौ दानानै लानायनि बेनो सम नाथाय जोंनि एखनब्ला जोंनि फिसाफोरखौ जोंनि फरायसाफोरखौ गावनि सायाव जितु कन्फिडेन्स सेल्फ कन्फिडेन्स आत्मबिश्वास बेखौ गैया बेबायदि जानो गोनांब्ला नों डक्टर जानो गोनांब्ला नोंनाव सेल्फ कन्फिडेन्सबो थानांगोन आत्मबिश्वास गावनि सायाव फोथायनाय बेबो थानो नांगोन जे आं जानो हायो यस आं जागोन आरो आं फरायगोन जुदि नों सानोब्ला आंलाय बहा जानो नङा होमबा आं जानो हानाय नङा जुदि जोङो बेबायदि सानोब्ला नोंलाय बहा जानो हानो नंगौना नङा दिनै जोङो दिनै जायखौ सानाखै जायखौ असम्भब जाथावना नङा होननानै सानो बेनो जायो जोंबो मोनसे समाव सानदोंमोन जों खुनुदिन सानाखैमोन बे मन्थ'आ खुनुदिन सानाखैमोन गाव मालाबा MCLA जागोन बेबायदि गारि बायगोन आंबो सानाखैमोन आंनावथ' बेबायदि गारि थागोन न' बिराद मोजां जागोन जों खुनुदिन सानाखैमोन जों दि मबाइल लायो बे मबाइलाथ' जोंनि सिमांनिसो बाथ्रा असम्भब खुनुदिन जों सानफेरामोन बे मबाइलाथ' जोंनि आखायाव फैगोन जों नुवाखैनोमोन जों 2003-04 एखनब्ला जों गुवाहाटियाव थाङोब्लाथाय सिटि बासआव साफा सानै मानसिफोरखौ मबाइल लानानै हाथरखि फरायसालि सालबारिनिफ्राय आरो बाक्सा जिल्लानि गेजेरावनो दहाय फोरमायखादों जे दथि मासेयाव बाक्सा जिल्लानि गेजेरावनो जामनि बर'आ